धोरोमा मोनसे मानसिनि लागाम बेखायनो धोरोम आफादनो बिटिआर सरकारनिफ्राय अरायबो सहाय थागोन बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिया दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 42 बोसोरसालिया जथुमानि गाहाय लाइखुन्थियाखौ दिनै गायसनबाय कक्राझार जिल्लानि सेरफांगुरि खुमगुरि गामिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 15, 16 आरो 17 फेब्रुवारियाव गासै सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो बे समनिफ्रायनो लाहार फाहार जादों दिनै बे नोजोरजों फैगौ जथुमानि थाखाय गाहाय लाइखुन्थियाखौ गायसननाय जायो ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि आरो सिबियारिफ्रा जयग होनानै 42 बोसोरसालिया जथुमानि थाखाय गाहाय लाइखुन्थिया गायसननाय गोथार हाबाफारियाव बाहागो लादों जथुमानि गाहाय लाइखुन्थिया गायसनगिरि एबा मावफुं सोद्रोमा उखिल मोसाहारिजों लोगोसे बानजाय आफादनि आफादगिरि जतीन्द्र वारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि खुलुमबाय गिबि गिबि आंनि अननाय आरो सिबिनायखौ गासैबो भक्त सिबियारि आइ बाबामोननो आंनिफ्राय जासिनाय जाबाय दिनै 1 फेब्रुवारि 2023 इं दिनै बुधबार बे फुंबिलिनि नैबे समावनो नैबे खुमगुरि गामियाव कक्राझार जिल्लानि खुमगुरि गामियाव दिनै जोङो फैगौ 15, 16 आरो 17 सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिफ्राय बेवहाय 48 बोसोरसालिया जथुमा खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों आरो बे सानथामनि हाबाफारिनि खोनो थांखि लानानै दिनै गाहाय खुन्था महरै गायसननो लानायनि गिबि बेयाव जोङो जयग होनाय जाबाय आरो बे जयगखौ दैदेनदोंमोन जोंनिनो प्रसारक मानगोनां रकेट ब्रह्म बाबाया आरो दिनैनि बे जयगखौ होखांनायनि इयुनाव जोङो फैगौ सानथामनि हाबाफारि जानो गोनांनि जिथुनिखि अधिवेशन बे अधिवेशननि गाहाय खुन्था एबा लाइ खुन्थाखौ दिनै जोङो मानगोनां इएम उखिल ब्रह्मनि उखिल मोसाहारि बे सारनि आखाइजोंनो नैबे गाहाय खुन्था एबा लाइ खुन्थाखौ दिनै जोङो गायसननाय जाबाय आरो बे सानथामनि हाबाफारियाव जाहाथे जोङो दाब दाब जायगानिफ्राय फैनो गोनां जोंनि भक्त आइ बाबामोनखौ बेवहाय बाहागो लाफैनानै जाहाथे जोङो अरायबो रुजु रुमुयै बे सानथामनि हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खुंफुंलांनो हायो बेखौनो जोङो बे थांखिखौ लानानैनो दिनै जोङो नैबे लाइ खुन्थाखौ एबा गाहाय खुन्थाखौ गायसननाय जाबाय आरो दिनैनि नैबे गोथार साननि गेजेरजोंनो दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि गासैबो भक्त आइ बाबामोनखौ आङो दुलाराय ब्रह्म धोरोम दैदेन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै हांख्रायनाय थाबाय जे फैगौ साननो गोनां सानथामनि हाबाफारियाव दाब दाब जायगानिफ्राय जाहाथे बेयाव रुजु रुमुयै फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव मोजाङै मोजां बाहागो लाफैनो हायो बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आं आरज गाबबाय आरो बे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे अखन्द जयग होनायनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जाहाथे समग्र मानब जाथि आरो समग्र जिब जिबनि जाहाथे गोजोन फैयो बेखौनो जोङो थांखि लानानै नैबे सानथामनि हाबाफारिनि गेजेरजों अखन्द जयग फालिनायबो हाबाफारि लादों नैबे बोसोरसालिया जथुमानि गेजेरजों माखासे बिबानगिरिफोरा सोलाय सोल' जागोन नामा? औ एबारनि नैबे जानो गोनां जिथुनाखि सानथामनि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारियावनो जोंनि जिथुनाखि बोसोरथामनि जिथुनाखि जोंहा बिबान बे बोसोरथामनि बिबाना एबार जोब्बाय आरो बे जोबनायावनो एबारनि नैबे जानो गोनां अधिवेशनावनो जोंनि बे बोसोरसालियानि जिथुनाखि बिबान बे 48 दुलाराय ब्रह्म धोरोमनि बोसोरसालिया जथुमा सानथामनि हाबाफारि लानानै बेयाव बोसोरसालिया जथुमा जागोन बिदिनो गाहाय खुन्थिया गायसननाय खोब मोजां मोनदों बे धोरोम आफादनि गाहाय खुन्थिया गायसननाय मोननानै गोसोआव गोजोननाय मोनदों आरो बेराफारसे गोदान बोसोरनि बयनोबो मोजां मोननाय आरो अननायखौ जासिहरग्रोदों बे सानथामनि हाबाफारिया जथुमाया बेयाव मोजां जाथों आरो बयबो लेंहर फैथों धोरोमनि माखासे खोथाफोरखौ बाव बिथांमोना सावरायगोन आरो धोरोमखौ बोरै लांनो आरो बोरै मा लाइनाव लांगोन आरो मा जानानै दङ बिथांमोना बे सानथामनि हाबाफारियाव थांखि बिथांखि आजावगोन आरो बेनि गेजेरजोंनो ब्रह्म धोरोमा मोजाङै जागोन आरो जेरावखि थाया मानो आं बेखौनो बुङो जेखि धोरोमाव थाया मानो धोरोमखौ धोरोम हिसाबै जों फुजिनांगोन बयबो जाहाथे धोरोमखौ धोरोम हिसाबै लांनानै गावबागाव न'खरखौ थिग खालामनो हायो आं बेखौनो बुङो आरो बिटिआर ओनसोलाव बे 2023आव बयनिबो न'खराव गोजोन सुख सान्थि फैथों बेमार आजार दाजाथों गोदानै खैफोद आफोद दाफैथों आं बेखौनो बुङो बिटिआर सरकारनिफ्राय बिथांमोननि जे खुंफुंनो थांनाय हाबाफारियाव माबायदि अनसुंथाइ जोङो जोंनि सोरखारनिफ्राय
गासैबो धोरोम आफादफोरखौनो जों बयखौबो सहाय खालामो आरो बिदिनो नायनानै जों खालामलांबाय थागोन खारन धोरोम नङाबाथ' मानसिया जेबो जाया धोरोमा मोनसे लागाम मानसिनि आरो धोरोम आफादखौ सहाय खालामनाय सरकारनिबो बेयो मोनसे थांखि दंखायो। ब्रह्म धर्म आफादनि जे मोनसे सानथामनि हाबाफारि लानानै गेदेर जथुम्मा खुंनायनि लाहार फाहार पान्जाय आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गासै जोंनि सोद्रोमाफोरा दिनै साखाफारा जानानै नैबे खामानिखौ मावफुंनो जों माबोरै हागोन बेखौ सिन्थाधारा खालामदों। दिनै खुन्थिया गायसनजेनबाय खुन्थिया गायसनजेननायनिफ्राय जाबतिय खामानिफोरखौ मावनायनि थागथियारि जागासिनो दङ। धोरोम आफादनि साफ्रोम सोद्रोमा बिथांमोना दिनैहाय ज' थुबुर जाजोबदों आरो बे रोखोम जुदि जोंनि गेजेराव ज' खौसेथियै खामानि मावलांनायनि हाबाफारि सिन्थाधाराखौ लायोबा नैबे 15, 16 आरो 17 तारिख नैबे फेब्रुवारि दान बे सानथामनि हाबाफारिखौ जोङो गोरलैयैनो खुंफुंनो हागोन बेखौ आसा खालामदों आरो बेवहाय जोंनि धोरोमारि आफादनि बे सान्थौखौ जोङो गेबेङै सावरायनायनि खाबुखौ मोनगोन आरो जोंनि जाथियाव समाजाव आरो साफ्रोमबोनि न'खराव बेक्ति भाबै जोंनि जिबना सुख सान्थि थांगोन बेखौ आसा खालामो। मा हाबाफारि लाफानाय जादों लोगोसे बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै सोर बाहागो लाफैगोन? गुबैयै धोरोम आफादनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला धोरोमारि फोसाबनायनि खान्थियानो बाहाय गिबि सावरायनाय जागोन आरो बेनि बादैबो जोंनि समाजारि आफादखौ सुस्रांनो थाखाय जोङो मा बेबस्था लानांगौ दा बे हिसाबै गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों बिटिआरनिनो मानगोनां चिफ बिथां प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे जोंनि MLA बिथांमोनखौबो हांख्रायजोबनाय जादों। EM बिथांमोन फैगोन दा बे हिसाबै जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गासै धोरोम आफादफोरखौ जेरैबायदि मोनसे गुरुत्त होनानै जोङो दिनै बिटिआर ओनसोलाव सुख सान्थि लाबोनायनि सिन्थाधारा खालामदों बे निस्सय आलासि महरै फैनानै जोङो बिथां प्रमद बर' सारनिफ्रायबो बेफोर बाथ्राखौनो खोनानो मोनगोन जों आसा खालामदों।